welcome back to my YouTube channel. जोंहा दिनै माने आं दिनै सारिदुयाव थांनो नागिरदों ओमफ्राय फिथाबो संगोन दिनै लावदुम फिथा कुकाराव सङोनो बिदिजों नैबे phemfaaजों सङोनो लावदुम फिथा ओमफ्राय दाहाय फैनानै देखायफैगोन आं दायो सारिदुयार सार्कोल अफिसाव इनकाम सार्टिफिकेट लायग्रोनो थांनो नागिरदों बिदिब्ला ये देखो बेटी ये देखो चल चलिए ये चल खुगा फेरबाय गाबनो नागिरदों बे गाबा मिनिदों कुन्नु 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 मा दिनै नोंबा थांनो नागिरदों औ थांजां टाटा
जाखांबाय जोंहाना थांनोसै आयौ खुसेर रोसिखौ लोंगौमोनलै आं मोनलोङाखै फिथाखौ दैजों एसे एसे नाग्रोबाय आटा बादि उन्दुनो ओंखारसोबाय आं मा इदिल' लानांगौ ओमफ्राय लानांला सान्द्रियाव लानोसै दै होनानै माबा दै होखांबाथाय सान्द्रिया नालेंखरजों संगोन नै संना लाबाय नालेंखरखौ ओमफ्राय नैबे पाइपआव संगोन माबायदि संगोनथाय ओमफ्राय नै कुकारावबो नै हिस्रि फाननानै लाबाय ओमफ्रायो इनि सिङाव दै होनानै फुदुंबाय थाबाय नै दैया ओमफ्राय सान्द्रिजों नागोन जानियाव
दैखौ लगायदों लगायाखै कुकाराव अर लगायदों दा गोदौखांबाय एफा एसे हाबलांजोबगोन माथो बे गादायावबो हाबलाङाहाय खोबा नामा जि होआ मारै थागोन इयो थांलाय माबा लायलाय बहि खोबनो होयोना होआ मिथिया आं जायखिजाया खोबनो होननानै बिहरदो आरो मा होननाय नोङो होमबा नुलाबायो आं रोंलाबायो आइ आइ मोनबोजोब्बाय नै मादि हमगोन नोंखौ बिलाइ हिस्ट्रिजोंसो हमनांगोन हिस्रि नांलाया मोनबाय ना मिन्थिया मोनबाय ए नैजि आराम मोनबाय गोलैसिगोन गोलैया हिस्रियाव नांथायो गुदुं जायाखै आइ आइ साइ नायनाय गोथावथार मोनदों जोंहा मा फिथा खावनायखौ नायनोबा फैनांलाय थोद नाङा नुगोन दाहाय इसोरो साबसक्राइब खालामजोबखाबाय बिदिनो 10 थाखा मालाय कागजसो खोबना होदो नै एबार मोनबाय नै लोगो लोगोनो आयौ कागजानो उथिखांलायलायदों जि आराम जादों गुरै गुरै जानो दुप्लुप्लुनो मोजां नुखादों औ